खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मिजोरामाव सासे डिटिअ'आ आयेन बेरेखायै ड्राइभिं लाइसेन्स होनायनि दायाव सासपेन्ड खालामजादों। भारतआव सनानि बेसेना सिगांनि रुजुनायाव बांदों। मेघालयआव 3.6 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिं। आच्चाबारियाव मुसलपुर जिल्ला बिसिएनि नैथि बर' सावथुन महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि। अरुणाचल प्रदेशआव मोन 13 बान्दो थेनानै गासै 12,723 मेगावाट मोब्लिब दिहुननो मिरु सोरखारनि थांखि। थांनाय 3 बोसोराव मोन 206 जाख्ल'नाय केसजों लोब्बा थानाय सा 255 दायनिगिरिया खाजादों। इन्टारनेशनेल क्राइम ट्रिब्युनेला शेख हासिना बेगमनि एरेस्ट वारेन्ट फोसावदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मिजोरामनि राजथावनि आइजलाव डिटिअ'आ आयेन बेरेखायै ड्राइभिं लाइसेन्स होनायनि दायाव बृहस्पतिबार बारायखालि सासपेन्ड खालामजादों। ट्रेन्सपर्ट मन्थ्रि बानलाल लानाया आइजलनि डिटिअ' लालें धांगा नामथेजों सासपेन्ड खालामजादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आइजलनि डिटिअ' लालेंथागा नामथेया रां लानानै मिजोरामनि थागिबि नङै एबा बायजोनि गोबां सुबुंनो ड्राइभिं लाइसेन्स होदोंमोन। बेखायनो मिजोरामनि मिरु लाइमोन मिजो गौतुमा बुधबारखालि ट्रेन्सपर्ट मन्थ्रि बानलाल लानाखौ लोगो हमनानै बेनि अजदखौ होदोंमोन। मुलुग आंखाल एबा मुवा बेसादनि बेसेना दुलाराय मुलुगावनो बांनायजों लोगोसे आथिखालाव भारतआवबो सनानि बेसेना सिगांनि रुजुनायाव बांलांनाया नोजोराव गोग्लैदों। थलासे सना एबा 10 ग्राम सनानि बेसेना आथिखालाव 79,899 रां जाहैबाय। गोबां सान्थौगिरिफोरा बेनि जाहोनखौ आथिखालाव इजराइलआ लेबानननि हिजबुल्लाहनि सायाव गाग्लोबनायावबो मोनसे जाहोन जानो हागौ होननानै साननानै लादों। मानो होनोब्ला जेब्लानो बबेबा हादरा गुबुन मोनसे हादरजों दावहा होयो अब्लानो थांनाय फैनाय एबा बेफार फालांगियाव गाज्रि गोहोम गोग्लैयो। ओजोंहाय बावैसो सिगाङाव मुम्बाइनि स्टक एक्सचेन्जआवबो शेयार मार्केटआ जोबोर गाहायाव फैनायाबो मोनसे जाहोन होननानै गोबाङानो साननानै लादों। आसामनि नसुं रायजो मेघालयआव सुक्रुबारखालि 3.6 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिं मावलांदों। अदेबानि बे बांग्रिंजों रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। 18 अक्ट'बर सुक्रुबारखालि सानजौफु 12:28 रिंगायाव बे बांग्रिंआ मेघालयनि सोनाब जयन्तिया हाजो जिल्ला एबा बांलादेशजों नांजाबनाय ओनसोलाव मावदोंमोन। अदेबानि त्रिपुरा आरो बांलादेशआवबो 4.1 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिं मावलांनायखौ सुलुङाव फोरमायदों नेशनेल सेन्टार फर सिस्म'लजिया। 5 किल'मिटार हा सिंनिफ्राय बे बांग्रिं मावनाया जादोंमोन होननानैबो फोरमायबावदों। बाक्सा जिल्लानि आच्चाबारि गोजौ आरो गेजेर हिनजावसा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सुक्रुबारखालि मुसलपुर जिल्ला बिसिसिएआ नैथि बर' सावथुन महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंदों। हाबाफारि बायदियै फुंनि समाव बर' सावथुन महरगिरि आफाद बिसिसिएनि गोथार फिरफिला बिरहोयो। मुसलपुर जिल्ला बिसिसिएनि आफादगिरि बाबुल बसुमतारिया फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो रुंसारिफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनानै होयो मिरु बिसिसिएनि फोसावदिं नेहाथारि देरहासार नार्जारिया। फुंबिलिनि हाबाफारि जोबनाय लोगो लोगो थान्दै मेल जिरायनाय जायो। बेलासिनि 3 रिंगानिफ्राय गेवलां मेल जागायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया। मुसलपुर जिल्ला बिसिसिएनि महरगिरिफोरनि मोसानाय मेथाइ रोजाबनाय बायदि गाव गावनि रोंगौथि दिन्थिफुंनायजों लोगोसे मुसलपुर जिल्ला बिसिसिएनि नैथि बोसोरारि लोगो हमलायनाय हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। आसामनि नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव गासै मोन 13 गेदेर बान्दो थेनानै 12,723 मेगावाट मोब्लिब गोहो दिहुननो थाखाय मिरु सोरखारा NHCPनि गनायथि होदों।
बे मोन 13 बान्दोखौ सियां, सुबनसिरि, जियाफरालि बायदि जायगायाव लुफुंनो लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सुबनसिरि आरो कमला दैमायाव थेजानाय बान्दोनिफ्राय गासै 2000 मेगावाट मोब्लिब दिहुननो हागोन आरो आफार सुबनसिरिनिफ्राय 1800 मेगावाट मोब्लिब दिहुननो हागोन होननानैबो मिथिहोदों। बेनि अनगायैबो आनजाव जिल्लानि गेरुकामुख लहित दैमायाव बान्दो थेनानै हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्टआ 1200 मेगावाट मोब्लिब गोहो दिहुननो थांखि लादों। अदेबानि जायगानि थागिबि सुबुंफोरा बे मिरु सोरखारनि थांखि लानायखौ गोबां खेब हेंथा होनायाबो नोजोराव गोग्लैदों। आसामाव थांनाय 3 बोसोरनि गेजेराव भिजिलेन्सनि एन्टि करापसन ब्रान्चआ गासै मोन 206 जाख्ल'नाय केसजों लोब्बा थानाय सा 255 दायनिगिरिफोरा हमजादों। जनता भवनाव एक्साइज बिफाननि अफिस सुपारिनटेन्डेन्ट पार्थ हाजरिकाखौ हमनायनि उनाव थांनाय 2021 मायथाइनि 10 मेनिफ्राय 2022 मायथाइनि 16 अक्ट'बर सिमहालागै बे 3 बोसोरनि गासै रिपर्टखौ सोराङाव लाबोदों। एडिजिपि सुरेन्द्र कुमारआ सुक्रुबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। आथिखालनि सोलिफु बोसोराव गासै मोन 54 करापसन केसआव सा 67 दायनिगिरिफोरखौ भिजिलेन्सनि एन्टि करापसन ब्रान्चआ हमनो हादों आरो बिसोरनि गेजेराव सा 63आ पाब्लिक सार्भेन्ट लोगोसे सा 31 गेजेट अफिसार, सा 4आ गेजेरनि दालाल होननानैबो एडिजिपि सुरेन्द्र कुमारआ मिथिहोबावदों। बांलादेशनि बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिना बेगमनि हेंथायै इन्टारनेशनेल क्राइम ट्रिब्युनेलआ एरेस्ट वारेन्ट फोसावदों। बृहस्पतिबारखालि बे एरेस्ट वारेन्टखौ फोसावदों आइसिटिआ। शेख हासिना बेगमनि अनगायैबो बांलादेश आवामि लीग राजखान्थि हान्जानि गासै सा 45 दैदेनगिरिफोरनि हेंथायै एरेस्ट वारेन्ट फोसावदों। आइसिटिनि जास्टिस मोहम्मद गुलाम मर्तुजा मोहम्मदआ बे बिथोनखौ होदों। थांनाय जुलाइ आरो आगस्त दानाव बुथारग्लुंनायनि बिसोर गासैनिबो हेंथायै मकदमा सोलिगोन होननानैबो एडभकेट ताजुल इस्लामआ फोरमायबावदों। दिनै फुंबिलिनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।